खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा पीएम किसान सम्मान निधि योजनानिफ्राय मोननैसो गोनांथार आपडेट ओंखारना फैदों दै। जाय आपडेटखौ नोंथांमोना गासिबो मिथिना लानाया जोबोद मोनसे गोनां आरो नोंथांमोनाथ' गोबां मानसिफ्रानो पीएम किसाननि फैसाखौ सिगांनि इनस्ट्रुमेन्टनि फैसाखौ मोनाखै जानो हागौ। जेनेबा नोंथांमोना हमना ला दायो नोंथांमोना सोरबाफोर थाबथाना दं जानो हागौ। जेनेबा जिथि इनस्ट्रुमेन्टाव नोंथांमोननि फैसाया थाबथाना दं जानो हागौ। दासिमहालागैथ' नोंथांमोना बेसेबांसिम फैसाखौ मोननो हानांगौमोन 15 इनस्ट्रुमेन्टनि फैसासिम नोंथांमोना मोननो हानांगौमोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बे गासिबो फैसाखौ मोनजोबनो हागोन दै। नोंथांमोननि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। जोंहा माने आपडेट ओंखारना फैदों आरो जेनेबा सिगां जेसांखिनि इनस्ट्रुमेन्टनि फैसाया नोंनिया हाबाखै बे फैसाखौ नोंथाङा मोनजोबनो हागोन। नाथायबा नोंथांमोना मोनसे खामानिखौ मावना लानांगोन। बेयो जोंहा अफिसियेलि पीएम किसाननि माबानिफ्रायनो फैदों आरो अफिसियेलि जोंहा पीएम किसाननिफ्रायनो ओंखारना फैदों। दा बेनिखायनो भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। जोंहा बिदि माबाया पीएम किसाननि जोंहा माने अफिसियेल टुइटार हेन्डेल दङ। दा बेहाय बिथांमोना टुइट खालामना खोन्थाहरदों आरो दा बेहाय बुंदों आरो जोंहा बे पीएम किसान सम्मान निधि योजनाया मोनसे बे स्किमनि जै मोनसे स्पेसियेल केम्पेइन लानाय जादोंनो फेब्रुवारिनि 12 तारिखनिफ्राय फेब्रुवारिनि 21नि गेजेराव माने 21सिम फेब्रुवारि 21सिम बेहाय मोनसे केम्पेइन लानाय जादों आरो पीएम किसाननि बे अफिसियेलि माबानिफ्राय स्किमनिफ्राय। दा बेहाय बुंदों आरो जायफोर नोंथांमोना इकेवाइसिखौ दासिमबो खालामना लायाखैबा नोंथांमोना इकेवाइसिखौ कमन सार्भिस सेन्टार माने सीएससी माबायाव थांनानै नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै नोंथांमोना इकेवाइसिखौ खालामनो हागोन बेहाय बुंदों आरो जुदि नोंथांमोना इकेवाइसिखौ दायो खालामना लायोबा बे फेब्रुवारिनि 12 तारिखनिफ्राय फेब्रुवारिनि 2 तारिखनि गेजेराव नोंथांमोना बे इकेवाइसिखौ नोंथांमोना होनानै लायोबा नोंथाङा जेसांखिनि फैसाया पेन्डिं जानानै दङ जेनेबा बेसांखिनि इनस्ट्रुमेन्टनि फैसाखौ नोंथाङा दासिमहालागैबो मोननो हायाखै बे इकेवाइसि होयिनि थाखाय नोंथांमोना बे गासैबो फैसाखौ मोनजोबनो हागोन होननानै बेहाय जोंहा लिरनानै होखादों नै। Farmers will be able to get the money for pending installment directly in their bank accounts होननानै बेहाय बुंदों आरो जायफोर नोंथांमोना सिगाङाव इकेवाइसि होयिनि थाखाय जेसांखिनि इनस्ट्रुमेन्टनि फैसाया थाबथाना दङ बे गासिबो इनस्ट्रुमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना फैबाय थानाय 16थि इनस्ट्रुमेन्टनि फैसायाव नोंथांमोना जयैनो एबा खेबसेनो नोंथांमोना मोनजोबनो हागोन। हमनानै ला सोरबाथ' नोंथांमोना 10 इनस्ट्रुमेन्टआव मोननानै बिनिफ्रायनो थाबथाबाय जानांगौ अब्ला नोंथांमोना सानना नायदो 10निफ्राय लानानै 16थि इनस्ट्रुमेन्टसिम बेसेबां बुरजा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। दा बेनिखायनो बे खामानिखौ नोंथांमोना फैबाय थानाय फेब्रुवारिनि 12 तारिखनिफ्राय फेब्रुवारिनि 2 तारिखनि गेजेराव कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै नोंथांमोना इकेवाइसिखौ खालामना लाहैबानो जाबाय दै। आं बेखौ नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। नोंथांमोना मानो होनोबा फैसाया एसेल' जानाय नङा नालाय जेसांखिनि फैसाया नोंना थाबथाना दं बेखौ मोनजोबगोन एसे बुरजायानो जाखागोनखा। दा बेनिखायनो बानायना लाबानो जाबाय दे। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो थाबैनो बानायना लागोन। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय बे स्किमनि बागैनो। बे भिडिअखौ शेयार खालामलायदो आरो चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो। गोजोन्थों।